खुलुमबाय स्टुडिअ बयखौबो बरायबाय सांग्रां जा रायजो राजा नोंथांमोन सांग्रां जा फिन गिख्रंथाव भाइरास साग्लोबनायनि सन्देह नंगौ कर'ना भाइरासनिख्रुइबो गिख्रंथावसिन भाइरास गोसारनायनि सन्देह बे भाइरासनि साग्लोबनायजों दासिमाव 25 सुबुंनि जिउ खहा जाबाय होननानै मिथिनो मोन्दों जुदि नोंथाङाबो लोमजानाय गुजुनाय खर' सानाय मोदोम सानाय एबा देहाखौ लोरबां मोनदोंब्ला थाबैनो देहा फाहामगिरिनि सुबुरुन ला नंगौ बे खेबाव गिख्रंथाव मार्बार्ग भाइरास गोसारनायनि सन्देह बे समाव गासै 27 हादोरफोराव मार्बार्ग भाइरास गोसारनायखौ लानानै सांग्रांथि होदों सांग्रांथि होनाय बायदिब्ला कर'ना भाइरासनिफ्रायबो गिख्रंथावसिन मार्बार्ग भाइरासआ जायखौ ब्लिडिं आइ भाइरास होननानैबो मिथिनाय जायो आरो मार्बार्ग भाइरासआ आफ्रिका हादरनि रवान्डायाव गिख्रंथाव महर लागासिनो आरो दासिमाव 25 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय होननानै मिथिनो मोन्दों मख'नो गोनांदि वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशनआ सांग्रांथि होनाय बायदिब्ला मार्बार्ग भाइरासआ जेब्ला देहायाव साग्लोबो अब्ला गोबां लोमजानाय गोब्राब खर' सानाय मोदोम सानाय गोबानाय गोदोना सानाय आरो डायरिया बायदि लैखोनफोरखौ नुनो मोनो 21 साननि गेजेरावनो मार्बार्ग भाइरासजों साग्लोबजानाय सुबुंनि देहानि लिरथाया खमायो गन्थं मेगन आरो खुगानिफ्राय थै गनोबो हागौ होननानैबो सांग्रांथि होदों वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशनआ बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि बे जिउसाखौ गिबि खेब 1961 मायथाइयाव जार्मानिनि फ्रेंकफर्टआव सिनायथिनाय जादोंमोन मार्बार्ग भाइरासआ जुनारफोरनिफ्राय मानसिनाव गोसारो आरो बे भाइरासआ बादामालिफोरनियाव सोमजियो बादामालिफोरनिफ्राय गुबुन जुनारफोराव गोसारनायनि उनाव बिसोरनि थै हासुदै एबा खुदैजों सोमोन्दोनि गेजेरजों मानसिनाव गोसारो होननानै सांग्रांथि होदों वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशनआ रोंगौसाफोरनि बायदिब्ला मार्बार्ग भाइरासनि थाखाय जेबो थि फाहामथाय गैया थैनायनि हारा 24% 88% जानो हागौ आथिखालाव मार्बार्ग भाइरासखौ होबथानो थैनि दिहुनथायफोर इम्युन थेरापि आरो मुलिफोरखौ दिहुनदों बबेखानि मार्बार्ग भाइरासखौ फोजोबस्रांनो दासिमबो जेबो टिका गैया नाथाय बेनिफ्राय बारग'नो थाखाय रोंगौसाफोरा समाजारि जानथाय लाखिनाय मास्क गाननाय आरो खनले आखाइ सुबाय थानाया गोनांथार होननानै सुबुरुन होदों बेजों लोगोसेनो सोरबा सुबुंनाव मार्बार्ग भाइरास सन्देरनायनि सन्देह खालामदोंब्ला बेनिफ्राय हाजासे जानगाराव थानो सुबुरुन होदों रोंगौसाफोरा